काटेगाव बबेयाव फैगोन आरो बेलासियाव फैनो मिथिया ओमफ्राय आंनालाय आंना नोंनिया इयावनोखा सालबारियावनोखा इयो हर आंजोंसो थांफागोन बेलासियाव जमा थांगोन ना रुटियालाय रुटिया रुटियाखौलाय आं मोजां थांबाय नंगौना नङासै नों फैना थाफैलायदो नोंनि लोगो जिगालेजों ओमफ्राय नोंलाय फैलायबाय नामा रुटिया मालाय मोजांथारना थुथार नोंनि लोगोजों जिगालेजों नों जिगालेजों नों फैदो आं दा इयो पासतासोआव थांना मैखुनसो लायनो थांदां मालायसो मैखुन फिनाय मासरुमा बेसे लायोलै थख्लासेयाव 50-60 मालाबा 40 मोनो बेसे लांगोन नोंलाय मालाबा खबाव मोनो फवासे होद आंबो लांनांगोन खोमालै जानो होनबा दिनै नों बायना हरदो नोंगो आयं बबेयाव मा लांफैदों Hi guys, good evening. Oh sorry, good afternoon. Good afternoon everyone. Welcome to my LB streaming. Tuh, sim nama ni pun insan ni nuni mah. Hah? Insan nuni sim nama. Siapa apa kan kau? Oh siapa sih ya? Oh, sim mana yang pihak tu? Guest booking kamu dah berapa ni mula pihak cuma dah. Oh TV ya? Pengen ngapain pak? Pengen ngapain tu ni ya? Pengen siapa? Dah ye tangan kan dah. Pengen siapa pengen ngapain ngapain apa? Bila mazur kau sim kamu nak pengen mula. Boleh dari beri siapa? Ye tangan kan dah ni, maba mesti pergi kemana ini? माबा कन्जुमार नाम्बार माबा रेजिस्टार रेफारेन्स नाम्बार माबा बिदि दं खोमा बेफोरखौ नांगौ खोमा अर्डार जाबाय अर्डार कनफार्म जाबाय बे बुस्थुआ माने बाबानि मबाइलाव फैया दा दे जों दाहाय खालामगोन दसे उनाव दासो सा लोंहांदो दा लान्च खालामबासो दोनथ'गोन लाबाखैयो आं लाबदो खिन्थु जाग्रा लायनांगोन आङो नि माबा जा एसे खरदाफोर ओंखामखौनो जाबाय थायो नालाय गावखायखाथ' बेदर संना लाबनो होबाय लाबलाया मा इसेथार नोंलाय पनिर लाबबाबो जागौमोन ना नोङो बे माबाखौ इयाव मा होनो हटेलमोनाव खोन्थानानै जा हैगोन होननानै मैया मोजां नुथारदों जाव रिक्सा आंनि लायना होनो माने सानैबो फुल लानानै जायो मा नांगौ बेखायनोथ' होनदों मा नांगौ सब जाजोबनाय नोंहा नामखौ लिरना गालांबानो जागोन ना नोंनि आधार कार्डखौ सरनांगोन होनबासो मा मानसिया होनो फैगासिनो होननानै नोंहानि आधार कार्डखौ गोथिना जानांगोन होनबा सेभ खालामना दोनखादों कम्पिउटाराव नागिर Sen asan gabe ring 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 gabe musaya oroni mudai sebadi सयजन नायगासिनो दङ दै खिन्थु रावबो कमेन्टबो हराखै सासे लाइक होबाय थेंक इउ रोजा रोजा साबायखर थाबाय मेनि थेंक्स टु इउ फर लाइक मी लाइभखौ लाइक खालामनायनि थाखायसो लाइभखौ लाइक खालामनायनि थाखाय साबायखर थाबाय मा खस्थ' खस्थ' मा हरखो ओइ सोर मायाव खेबोयो मा एफसियो माबायदि नाम ओंखारलायनाय ओंखारलायनाया मबाइलाव बानायना लादोयो केमेरायाव माबा डिजाइन थायोना दानिया ओइ माबायाबो इखौनो खालामना लादो रखरा दैमालुआबो आंनावबो बिदि सिगाङाव माबा दंमोन अपसन जेनेबा माबा माबि लग' ओंखारलायनाय ओइ इदि ओंखारबाथाय ओमफ्राय खस्थ' जायोना
बे मबाइलफोराव दंमोन माने बिदि मबाइलनि नाम ओंखारलायनाय बानायना लादोंमोन होमबा ओंखारोमोन बायदि मबाइल नङा मबाइल नाम ओंखारनायाथ' ओंखारना ओमफ्राय आरो दा फट' डिजाइन ओंखारा होमबा बेलेग बेलेग दंब्रा बिना नै दा माबा हरनाय नांखाया सेबान दा बेखिसं आंनाव सेब थाखाया आं माबा खालामखाया आंना जेमान सिटिं दांथेबो सेब खालामना लाखिनाया आंनिखौ सेब जाफैया आंना वाट्सएपसोआव थानानै सेब खालामफिननाङो भिडिअ दोनखांनानै आंना बेनोसै आंनाबा मा बजाय जाना थाफैयोसो स्टिकार हरगोन सोर मावहरगोन ग्रुपफोराव हरनाय माथा जाया इदि ओंखायनोथ' बेखौ अफ खालामना दोनखादों हाय गाइस नमस्कार नमस्ते 32 जन नायगासिनो दङ रावबो कमेन्ट गैया एसे कमेन्ट लिरनो रोंथारिफोरा नायगासिनो दंना गुड आफ्टारनुन होननाबोथ' मोनसे लिरजायोना ओइ 15 जन जाफैलायबाय बारा खनसेनो ग्लाम खारजोब्बायसो रां रायनायखाय खारबाय नामा इसोरलाय लाजिनानै बिथांमोना बारा गान दामनाङा दै गोदान गान दामनाङा कपिराइट नांगोन लोगोफोर बैसागो बोथोरनि बेदर जागोन ना जायाखै नोंथांमोना बेदर अमा बेदर है फेसबुक नायनानै फै जानला मोनला फैयो मुलि बेफारिखौ बायनानै फाइनेलि मुलि बेफारिया दिनै बुजामारबाय ना दानफिनजोब्बाय नामा इयो मा फट' हरनाय दानफिनजोब्बाय मा जात मानसि बियो nama dongbrang ini lahang ke mana ini lahang apa nang apa tangkang naik naik deh tangkang naik naik tangkang naik itu tambah rugi no kes buku dong guna ne ikan sini kuya le bilai no baba ekor dia ini apa gaya sosial media bustu kan no gaya baik bapak dong no gaya mana deh खानाय फिसा फैलायदों सम नोंनिसाय गिदिर थांबा थांबाय बोरैबा मास मोनथाम मास मोनब्रै गिदिरानो ब्रा हा गिदिर मा आं गिदिर बायदि नुदों मास मोनब्रै गिदिर खोमा फाग्ला दिपसो फैदोंमोन सम मोसादोंमोन टाइमाव फांसन खालि सिफायो माने लास्ट मोननि दिनानो फाइनालावसोमोन ना बिदिनो लास्ट खामोन ओमफ्राय दा मा खालामगासिनो इयो हाबा जाबाय दं फरायबाय दं माने बेसेयाव फरायनोसै दा सियास जाबाय द्रप लानाया एच एस नि उनाव द्रप दं दाबो फरायाखै सियास जाबाय दा ओमफ्राय मा मावगासिनो बेखौ कचिंबो लायाखै कचिं ओरैनो मबाइलाव नायनो मबाइलावसो ओमफ्राय मा होनांगौ नेट नेट डक्टरसो जायो नो डक्टर नङाबा बेलेग जाया मायाव फरायदोंमोन सिगां फाइनालाव जोंजों सेम फाइनालाव फरायदोंमोन ना 12 सिम फरायदों बरमानियाव लास्ट फट'मोन खोमा बबे जायगानि इयो मोनसे जोंनि एरियानि माबानि मेदाखानि बरमा
माबोरै गाज्रि जानाय गाज्रि जायाखैब्रा बियो इन्टारेस्ट गैया लायाखै दाबो बे रायलायोल' आंजों थेवबो रिलेसनशिप रायलायबाय थागोन माने फरायनायाव इन्ट्रेस्ट गोनांफ्रा बिदिनो अ जायो अ माने टाइम पास रखम मोनो ना टाइम पास बायदि मोनो जेडाबलि माने एनडाबलिखौ माने माबा खालामथारनो नागिरदों खिन्थु माने टाइम वेस्ट जाजानो गिदियो बायसेन्स रायलायजागोन खिन्थु थेवबो रिलेसनशिपआव हाबा इदि रखमसो दा लाइफआ स्पइल जायोना बेफोर सबिनिनो माने गथ'बो जायो मोसानायाव दंलै लेपटपाव दं खोमा लेपटपावसो मोसानाय सानैजों मोसादोंमोन खारबाय दं आया जोंनि देरसिन जोंनि देरसिन मोनसेया ड्राइभिं फट'खौ दानजोबनांसिगोन गावसोर बारा बयबो बुरजा दं आं ड्राइभआव दोनफ्लाङो ड्राइभआव बोरै दोनो ड्राइभआव माबा खालामना दोननांगौ आपल'ड खालामनासो दोननांगौ जोंहा दानजाया अ किसुमाना निजिनि मबाइलनि जाया किसुमाना सोरनाबा वाइफाइ लानासो होयो अ खारखाना अट'मेटिक जायोना वाइफाइ थाबाथाय वाइफाइ नङा अट'मेटिक नङा निजि दोनाबा अट'मेटिक जाखायानो माने माबायाव हाबना थायो गुगोल फट'आव हाबना थायो बेखौ अन खालामना दोनबाथाय अट'मेटिक जेनेबा बेखौ अन खालामना दोनबाथाय गुगोल फट'निखौ बे ड्राइभआ बेलेग आंनाथ' नै फुल जाजोबना दं दा नै बे गुगोल फट'नि ना गुगोल फट'आनो नै मोनसेया फुल जाजोबना दं खोमा नै बेकआप इस अफआ बियो अन जाना थाबाथाय हारसिं आपल'ड जाना थाबाय थायो मायाव गुगोल ड्राइभआव गुगोल फट'खौ आपल'ड जानानै दंखाय बे माबा बेसे जिबि जाखादों 99% बेसे जानांगौ ओंखायनो आं अफसो खालामजोबना लाबाय दा नोङो हारसिं आपल'ड जाजोबनाय जायो दा गुगोल फट'निखौ ओमफ्राय मोनफिनो ना मोनफिना मोनो बेबो ड्राइभनि बायदियानो जायो मोजां दानाबा थाङाब्रा इयो दा जों गावसोर दानजोबना दोनजोबो दा माने नोंनि जिमेला थाबाय थाबानो थाबाय थायो मोनबाय थायो बुस्थुखौ काटिङाथ' मानसिया मबाइल लानो होनबायदोंमोन मटर'लाखौनो गैया बिगुमैसो लानोनो होजायाबा दाम फिसा बुरजा जाजोबना दं फट'आ ड्राइभआव गुगोल फट'खौ हाबजोबना दं ओमफ्राय नर्मेल फट'आवलाय नर्मेल गेलारियाव गेलारियाव गैला मोनसे गैखाया नामा दङ दंनाया ओमफ्राय खावसेल' दं होनबाबो खमथार आं माबाजोब्बाय दाखालि दानफिनजोब्बाय आरो दानबावगोन आं टटेल बेसे दं दिनै 254ल' दं दाखालि लायजोबनाय गोजासो लाबोजोबनाय दानजोबनाय मबाइल रेस्टर मारिनोसै आं मानो रेस्टर मारिनानै किसुमान एप माखाखौ दानजोबसैब्रा बेसेनि माबानि स्ट'रेजआ 120 बे मबाइला ओरै मा ओइ केमेराया मोजाङै नायनो खिन्थु एआइ जायो आरो केमेराया एआइ जायो इयो एआइ केमेरा आङो केमेराया जोब बेट्रिनि थाखाय लादो ओमफ्राय आरो डिसप्लेया रास्ता जोंनिया आरो सामसांनिया एकदम र'थार खनसेयो सेमसांनिया बोरैबा फुला जायो आं बेखौ बायो बोरैबा थिन जाजोबो ओमफ्राय आरो र' जायो र' एकदम अरिजिनेलखौ दिन्थियो इयो ओमफ्राय यानिखौ आं एसे मोजां मोनो केमेराखौ सनिनि नालाय केमेराखौ साफा मोनो ओंखायनोसो माबानाय जादों बेसे गोलैनाय इयो 16 आं 16,000 आवनो मोनदों अफार होदोंमोन आङो 16 16 आं 16,000 आवनो मोनदों अफार होदोंमोन आङो 16 आं 16,000 आवनो मोनदों अफार होदोंमोन आङो 16 आं 16,000 आवनो मोनदों
दा नायनाय 19 ना मा थांबाय खोमा 90,000 19 or 19 3000 बारायबाय खोमा आङो बेखौ केमेरानि थाखाय बायनाय जादों ओमफ्राय आरो डिसप्लेनि हार्डसआबो रिफ्रेश रेटआ बारा ना रुटिनाव बारबा फट'खौ Kacau racing racing. Tapi mau bilang kita racing ya. Oh, racing tadi barang terus lalu. Sing yang kiri. Promise bro guys. मोजां थाया मानसिखौ मोजां खेबनो मोनासै आङो Sony gosok film tahu boleh. Fotoan moncik ya no. Aku udah lagi foto lihat soal video selalu ada nana. ada selalu mungkin Ya, dasar. das nengah mana das dong ini das aku bukan yang Anda bisa hilang isinya apa tuh? ini aku bukan nasi das Si lilin bos nama. das nih bisa Jika nonton udah baik. mau das si aku bukan nasi Kesulitan. baca dan top nih soba foto kan lah mana kamu mana kita dah foto kan lah terus soba tidak berbisa lah kemudian sasia Nggak kakaknya mau halal ane. foto kan lah ada kau segini kamu dah kemana ada nanti mungkin beda nanti mulai sih kemana ada ni Kan gendan pisang tambah sih ini. jelas rujian sih kemudian masih gas Oh benda pindah ini. Nggak lo ori. masih ada Bisi bro. Orang kau begono. foto yang bawa nang foto nang Sudah suhu nanti nanti korbannya. Ayo buat jalan ini. ada ruti lain ada kita tuh Dan itu, kok pikir apa ya kamu? dah kali temen sama pas foto Kenapa ya bilang ini siapa yang bayar? oh iya Siapa yang bayar? Iya. dasnya ini lenau ibarat ini ya Kasih lain. Jengkung. ibarat meter besar Jengkung nanti pun. jengkung ibarat meter besar market video kan di sini juga Lagi kasih turun lima ini ya, aku komen mana? Sana itu sini kita tahu. ini kubuk siapa mana ini nak mandel lagi Aku kena ke komen orang pasang replay ni. jadi ini Rizal itu lagi ye bukan ini macam ada Facebook main boleh bal itu bagi mama sih dah so foto nak ye Ne? box tam nak kami salah Oke, setengah ni. Hah? Kurang boleh. Yang wedding kan luna kan musimnya. Iya, itu wedding luna setiap ni. Jauh ya? Iya dong, iya dong ya. Kenapa? Soalnya saja ni mau bilang. Soalnya sangatnya. Ini punya dia. Wedding lagi apa? Gimana? Sinaiti Daimari, sorry, Narzari. Hai. Hello, kulumbai, namaskar, kardong. Assalamualaikum.
Hi, Anu. Hello, hello, hello. Hi, everyone. Please come and enjoy my life. मा खबर? खबरा गेजेरावनो दंथ'यो नोंथांजों रोजा रोजा साबायखर थाबाय आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय नोंथ' फैफेराखैमोन आइहा एनिवे एलबाम बानायथाराखै नामा दासान्दि शुटिं हाबा जानाय रल लाबासो मोजां नुयोलै नोंखौ बानायथ'वाखै जागोन लासै लासैनो बानायनो हागोन ग्र' जालांगोन ओंखाम जाबायना जायाखै सानजौफुनि लान्च खालामबायना खालामाखै aku dulu aku kerja di klub boleh baik kuat kok mana माला फैगोन आलासि जानो आलासि जानोथ' देग्लाय बैसागुआव जाला नालाय फैगौ बैसागुआव डाइरेक्ट थांनानै रंजाहैफानोसै नोंसोरजों रिल्स बानायनांगोन नोंजों बायबो जाबाय नामा दे बाय दे बाय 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 टाटा गुड बाय गैया kamu boleh pinjam biasa ini nomor sudah pinjam saya A15 aja A15 nanti dah ada mula pinjam orang saya angnan jen song enggak update nanti sih mana ada update apa sekarang dia update dia sih nang video mau bulan gobaw ni udah nih chicken deh nangge ini malah oh ya lagi nih people lagi reels mulai cutting lagi deh cutting apa ya ayo cutting misalnya apa dong mulai apa ya misko ini dokter kan lagi bayi nggak ada kali ini musik dong mulai kali musik video dong tidak ada oh मैं वो अच्छा बना नहीं तो ना लिया बस तो cutting ini misalnya aku mau mana ini bang masa kali dan baik tidak selang ini semua ulas dong Jangan ni video lagi, bawa kamera ini di kanan kan? Siapa? Ini mana pak? Ikan maknanya? Oh, ikan ni. Naik ke bawah ini semua kena semua kasih dah. Ini masih semua kena. Aneh kok. Oh, Ibu saya kayak maham kak. Kejak lah dengan yang lagi. Hatak ni nggak boleh ngomong
जानाय सब मानसिफ्रा आर'नाइ गोसोम लुबाय थादों आं आर'नाइ गोसोमआ बारा पसन्द मोनाखै आर'नाइखौ नुवा गैया आंनाव गोसोम गैया आगरखौनो नुवा आं दिनैसिम आर'नाइ गांसे बायफेराखै सब मोननाय गोजा 10 खानसो दं आं आर'नाइ बायफेराखैलै गोसोमबो गैया आंनाव नै गोसोम लानाय आंनो हरनायसोमोन थांनाय बोसोराव नों अनलाइनाव फैसा दं अनलाइनाव फैसा गैया खोमा दै 500सो आंनो केस होगोन signature of employees आं दिनैसिम रेपिड' गाखोफेराखैलै रेपिड' ओइ मा बेनोल' बाला चिराङाव ओरैबायदि जालायबाय नेटखौनो दानना नायबा मिथिगोनलै गानजानानै चिराङाव दाख्लैबो माबायाव जाखांबाय ना ट्राक ड्राइभारफोरा जानाया मा ट्राक ड्राइभारफोरा टल गेटआव नै लाइभ फैलायलांबाय बाला सोर लायबाय दं मिथिया मान मानसिया फैबाय पुलिस आर्मि माबा फैलायसिगोन आरो नेट दानजालायसिगोन बिसोरो भाइ गेरेन्टि दाना ससियेल मिडियायाव डाइरेक्ट लुगैयो माबा मोनसे जाबा फेसबुकाव ओरैबायसा बेखायनोथ' इसोर नेट दानो जाहाथे नांथाना थाथों नेटफ्रा गोजान निउस दावराव जाजोबो ना मिथिजोबो जेजों बिदिनो फाग्ला सेकेन्डआवनो मोनहैनाय दानिया बुहुमावनो मोनथियै खोथा इंलिसनि लिरनानै होबाथ' आरो मिथिजोबबावबायसो गुबुन जायगायावबा बिसिनि माबायाव मा दावराव जाबाय थायोलै माबाया निउसाव दं निउसाव माबाखौ होबायब्रा सेकेन्डनि भिडिअ भाइरेल बे बोसोरनि बावखुंग्रिफोरनि बुथुमनो हानाय सोराव 75 फलोवारफोर फिटनेस इन्फ्लुएन्सार महरै रन्जित ब्रह्मनि आखुमान सोराव गासै मा जाम्बा जाम्बा निउसफोरनिब्रा हौवाजों हौवा एदावलायनायखौनो फर वमेन सेफ्टि कनसार्न लिगेल एक्सन मास्ट बि डान सस समाजाव गाज्रि गोसा नगौ इयो मा खामानि मावो माने इयो गावदां बेमारखौ दांदोंमोन दि नुखादां दाख्लैनो नुदों भाइरेल जादों नोंनि जिदिनि बानायदो दा माला सोर बानायबाय खालामखो फैबायना अ नायाखै आं आं माबाखौनो नायमाराखैमोन लास्ट उइकआव बानायबाय जोङो सेलेक्ट एडमिसन माबा मालानि माबाया
Select banin dah banin capai dong. Kan udah malam-malam gitu. Kemudian capai song. Teh open ham neneng. Purchase nih. Di lang nih, asing kiri dong. Tak. Đi lâu rồi. Si lâu này lấy. Itu lagi naik dong. Jauh ya, masih sopi jauh play no. बैसागु फैबोला रंजाखांगोन दे आंना Iya. Magas kami na siya na. Kau gitu mana sih cuma. Nung yêu ép lại online nhiều prong mà xếp không làm gì à? Kau siapa nak? Skim super vui à? Jadi berapa kamu lang. Ang laptop ko kunci siapa ni dong mana ratus tu. Oh iya thang kamu deh. Laptop ko Google kan ini sebab. Laptop ni sih beli kita kan? Thang kamu deh. Ini dia. Pasti dalam si menang udah. Iya, kuliah nama. Mas di dalam si benar mah. Cina yang keluar pun hamil. Angna ya keluar lagi muncul sifat ini dia mana ini. 15 तारीख लगी लेखा कमर की प्रीम में ताई निम्मान का उनके काम नहीं भाई मैक्सिमम नहीं चले क्यों हम पाए हाँ मैक्सिमम बांग्सनान में चल तो देखो तुमने मुझे बताओ ठीक है ये dah बांसिन मानसियानो मिथियाखै थ' दा दिनै बैसागुआवसो टारलागोन बेखौ आंबो नायफ्लाङासै मा जाफैदो जाबाय माइबा मोनसे नों माला होनाय
फैखालिनि अखानायै होदो बुस्थुआ जों दांबाय थानाय रखम जायाना नों सोरहा जायगायाव नायबाय थानाय आं स्टेटास होदोंमोनथ' गैया नुवाखै आं स्टेटास होदों आङो SSC नि माबा जाबाय नायख'नाखै आं बहुत मानसियानो मिथियाखै ब्रेक दा जाबाय नों फैयाखै थ' रावबो गैया आं उनाव फैदोंमोन आंनाव बोरै खुलियो बेखौलाय ओइ बेलेग मानसि फैदो एजेन्ट बेलेग फोरोंनोसो खुला खालामदों गोबाव जागोन दां थांदों anak jalan Bodo ini semester apa namanya? Perluasnya. होफेराखैमोन देग्लाय होबाय बयनिबो Masa bukan? फैनो एसे फैबाय Gampang. ए Nambah gang beli lagi itu. नै फैफेराखै ना जिबनाव Korek. बेयावथ' गैयामोन Harusnya belajar atau enggak? 6.15 Belajar. 6.55 बेफोराव मोजांमोन थार्ड सेमाव गोनांथाव रादाबखौ खोनानो मोनबाय First sem ini adalah gampang tuh. First sem mau kan sudah, second mau kan, third gampang. Fourth orang gampang dan pusing juga deh. Fourth sem mau gampang juga sih mah, cuma sudah. Senang dulu di kota ini di panas ini juga. Sehingga mir semua bukan ada di sini. Mak bunggal beda. Dunia ini estetik kan, kalau sih ada di bawah. Sana
Narun'a soर थांनो नोंसोरो माबायाव लाइट एसे होना दोनगासिनो सोर थांनो नोंसोरो बेयाव बुंदो मा खालामनांगौ बनायदों आं बावखौ ओरैनो टेस्ट नुवाखै ओंखायनोथ' थांनो थांनो मिथियाना बावखौनो नुजा फैयोब्ला बांसिनानो Kaya ang masabi, inalim na. Matindi wala. Marunong sunod sale langsung kan diba kaya? Marunong mo diba doon? Sila mo wala ba siya yung last time na nakakala man ba? Tanay ko sa kam dili. Ano natin? Oh, go ni hadi dito. Sino ni pudam ring das mo sa kamja. बारह तारीख है 3 घंटा से नहीं है नहीं बनो शुरू नहीं होता बन मन में तुम कैसे हो पहला का बात किया अच्छा बियर है ले भी नहीं कर जो आरो इसलिए मैंने आते जाते हो मैंने यहाँ पर मुझे काफी जाने निकाल चुके हो जो आरो कुछ लड़ी बेरे का सिंह किन्हीं का सिंह लास्ट तो इतना किन्हीं मैंने चल कर दियो sudah यार रंगा टिंग दो इधर फिर ये कार इसी को नाले लेके बस काटे का तो रिंजी जिका मचिया और इनका चीज़ इनकी कुछ भी इसी आज भी लेगा सिंगा इसी का प्लान है kate ngaro ini bapak lazy karena manusia Semua last kali tangan nama, siapa? next time kalian tunggu dulu pas tahu nasi tangan zona Tuh, cina aja di chat, cina. Itu cina itu siapa ini cina cina ada di pujan ada di sih kalau misalnya itu filter tuh nih undur video aku. gejer lah sih zona Sigang ini mana mentam jam ba, mentam apa siapa kerja lain. Sigang tar udah driver deh, sana lu tuh kagak ada. itu driver nih sih ngusir zona Ang ada dipu. driver nih kacau sih zona ya Driver nih kata orang tuh deh. gejer Yang tuh deh, berdipu apa? bayar gorom saya gimana Saya aku lihat filter tension dia. yang healing nih mana Mana ini mana? Jangan aram terkari ya. Winger sih na. Filter tadi एकदम tension dia. Kok problem mana? Kok ini barang sundu betul sih nanti. Itu asal mana buat kosto isi. Mana bisa sapa saja. lari di bayar mana bayar Nak zeri jodoh jenis tension nak sih nggak. Jadi lagi aram sih. balon apa tadi kurang sebelahnya nama Korea mungkin kan. Kentu saksiya sokro thang mone ba जोंनाबो एसे माबा जागोन आरो सिगाङाव टेनसन ग्रुप जाना थांगौमोन आरो जों दा जेरै फ्रि जालांगोन फ्रि जानांगौमोन हासिनायो kan थानाय ना जायगा सिनायबालाय मा गावनो थाङाखै फैसा माबानि थाखाय फैसानि थाखाय सोरबा फैसा होबा थांगौमोन फैगासिनो दा masih 51 dong total 120 120
फैगौ बोसोराव फोजोबखानाया गांसेखौनो क्रेडिट लिमिटखौनो इनक्रिज खालामना लायसिगोन ओमफ्राय बांद्राय गैया